Hello everyone, welcome to my another vlog video. ओमफ्राय नैबे vlogआ आंनि second vlog. ओमफ्राय दिनै जों थांगासिनो बङाइगाव बासुगाव आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि आन्डाराव मोनसे मिउजिक भिडिअ शुटिं दङ। बेनिखायनो जों थांगासिनो बङाइगावआव। जों थांगासिनो लिसान दादा ओमफ्राय गथ' सानैसो दङ। ओमफ्राय जोंना शुटिंआ स्टार्ट जागोन गाबोननिफ्राय। ओमफ्राय जों दिनैनो थांनानै थाहैखानो नागिरबाय आरो। गोजौ बेयाव लाखांबाय नामा सोरबा सिगां? औ लादों। नुनाय मोनदों आं। नायलाय सफैबाय मा होनो बेखिनिखौ बासुगावान गोलैयोना सालाखाथि चकचका सालाखाथि चकचका सफैबाय फार्स्ट लकेशन जोंनि दिनै शुटिंनि बोरमाना मोसौबो बोरमाबो मिक्स नै मोसौ गाखोदो गराय गाखोनाय दे Asisten nào deh? Nggak ada mana, rekam itu. Oh, angkat. Hero ni entry. Oh, sekali baik. Ini. Bila bena ni hila. Masih? Naibe जोंना last shoot ओमफ्राय दिनैनि shootआ बेकआप जासिगोन ओमफ्राय गाबोन लाबावसिगोन गाबोन मा लकेशनाव लायो बेखौ मिथिया
दिनैनि लकेशना जाहैबाय साप्राकाटा बे हाजो दङ जे बे हाजोआवनो लाहैगोन ओमफ्राय जों दिनै दा थांगासिनो लकेशनाव Này drone phun là bay sao này nào này đi vào làm barang cái này siêu siêu này đây bora drone này phăng khe à đây nè phăng cái sao này bảo bay shooting à chỉ đam đi cả shooting à đam đi cả đi cái barang दाना जों थांगासिनो आलदा मोनसे लकेशनाव जोंना बेवहाय नाइट शुट जागोन बिनि उनाव पिकआप जागोन साप्राकाटानिफ्राय जों फैबाय ओमफ्राय जों दाना नाइट शुटनि थाखाय थांगासिनो जोंना दा बेवहाय नाइट शुट जागासिनो नाइट शुटबो दं आरोना बे मेथाइआव